फिसिनाय सैमा फिसामोन स' सानफ्रामबो बेखौ लाबथिंनानै मोना मोना बेरायहोबाय थानांगौमोन स' आङो बेखायनो डिउटिनिफ्राय फैनानै मेंना फैयो बेखौ बेरायहोनो हाया स' बेनिखायनो आं बेखौ बेलेगनो हरफिनबाय बाट दायो आं मिस खालामदों गोसोखांनानै आं बेखौ दिनै इडिट खालामफिननाय जाबाय स' आंजों बहुद मा होनो बेबायदिनो थायोमोन बिस्किट हिरि होयोमोन आं बेनो अनोमोन सानफ्रामबो बेरायहोयोमोन लांनानै लामायाव दसे दसे स' बाहेरायाव थांनो ओंखारबा जोबोद खुसि मोनो आरो बियो बिराद हेपि जायो आरो बाहेरायाव थांनो ओंखारबानो हेपि जायो बेखायनो सानफ्रामबो बेरायनो लांनो गोनांमोन स' बेखायनो आङो बेरायनो सानफ्रामबो लांनो हाया आंनो मेंनानै फैयो डिउटिनिफ्राय स' बिनिखायनो बेलेग लोगोनो हरबाय आं बेखौ आंथ' 2,000 बायनायमोन बाट लोगोनो ओरैनो हरनाय जाबाय आरो फ्रियाव हरना होबाय आङो जोबोद आंखौ मा होनो आंजों थायोमोन स' आङो बेनो जाहोनाय मानाय होयोमोन बहुद मोजां नुवाखै खुरनानै होयोबा जोबोद उन्दुलायनानै थायो इसां अनथावथाव जोबोद मोजां खोथा मानियोमोन सिखारोमोन फैयो खोथाबो मानियोमोन खोथाबो लाबायमोन स' मेनटेन खालामनो हायासै आङो बेनिखायनो आं गुबुननो हरबाय बाट मिस खालामदों लोगोफोर मोना मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।